खुलुमबाय गिबियावनो सोरजिथा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायबाय बीजेपी राजखान्थि दोलोनो बिटिआरआव माब्लाबाबो सासेबो सुबुंफोरा बहुत दाहो बीजेपी राजनीति दोलोखौ बिटिसिआव माब्लाबाबो शासनाव दालाबो बीजेपीनि दैदेनगिरिफोरखौ माब्लाबाबो रावखौबो दादेहारहो नङाब्ला बीजेपीआ बिटिआरआव फैनानै माबेयाव माब्ला मा समाव सोरजों दावराव दावसि खालामगोन खुनु गेरेन्टि गैया। सिगाङाव जेरैबायदि हारिजों हारि माहारिजों माहारि जेरैबायदि नांलायदों जेरैबायदि दावराव दावसि जादोंमोन बेबायदि थासारिया बीजेपीआ हाबोब्ला निश्चय फैफिनगोन। बीजेपीखौ जुदि सरकाराव लाबोयोब्ला बिसोरनो गोहो होयोब्ला थारैनो बिटिसिनि गोहोखौ दिल्लीयाव जिरायनाय जायफोरा आरएसएसनि मानसि दिल्लीयाव जिरायनाय जायफोरा हिन्दी भाषी मानसिफोर बिसोरनि आखायावसो हरनाय जागोन। बेनिखायनो गुरैयै खावलायनाय जाहाथे बिटिसिनि रायजो राजाफोरा जेन बीजेपीनो रावबो भट होआ बिसोरखौ जाहाथे पावाराव लाबोआ। नंगौ बाथ्राखौ बुंथिनानै होदों शिबसागरनि एमएलए अखिल गगৈ बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो बिटिसि बा बिटिआर बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव जागोन होनना मिथिदों। खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबां गोसारबाय। बेफोरखौ लानानैनो दायो गोबांथार राजखान्थि दोलोफोरा गावजों गाव सोंखारिलायनाय बखिलायनाय बा गावबा गाव राजखान्थि दोलोफोराव गुबुन राजखान्थि दोलोफोरनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरखौ जयनिं खालामनाय हाबाफारिफ्राबो गोबां सोलिबाय बा थोंजोङै बुंनो थाङोब्ला बिटिआरआव दायो इलेक्शननि केम्पेइना सोलिबाय होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। नंगौ बेखौ नोजोर बोनानैनो अखिल गगৈ बिथाङाबो बुंदों भटखौ सोरनो होयो होआ बे नोंथांमोननि खोथा किन्तु बीजेपीनो माब्लाबाबो भट होनाङा होननानै बिथाङा रोखा रोखा बुंदों। थारैनो बीजेपी राजखान्थि दोलोनो भट होयोब्ला जोंनि गोहो जोंनि बोलो जोंनि गेजेराव दावराव दावसि जोंनि पावार गोहोफोरखौ गासैखौबो लांफिनजोबगोन नामा गोबांथार साननायफ्रा फैयो आरो बबेबा बिथिंजों नायोब्ला नंगौ बायदिबो नुयो। मानोना बीजेपीआ मोनसे नेशनेल पार्टिफोरनि बिसोरनि आइडिय'लजि बिसोरनि सानथाय बिसोरनि मावथाय बेफोरो आलदा रोखोमनि जायो। बिसोरनाव रिजनेल बारा हयथ'बा बेबायदि साननायफ्रा गैया बा रिजनेलखौ लानानै बेबायदि एसेबां आइडिय'लजिफ्रा गैया जानो हागौ जायनि थाखाय अखिल गगৈ बिथाङाबो बे एखे बाथ्राखौनो बुंनाय जादों। जियानो जा बिथाङा गोबांथार बेबायदि बाथ्राखौ बुंथिदों जेराव बीजेपीनो माब्लाबाबो भट दाहो होननानै बिथाङा खर' गंग्लायनानै खुलुमनानै खावलायदों। बिथांनि भिडिअ दङ जों भिडिअखौ एसे नायनानै लानो हागोन। বিটিআৰৰ মানুহে কোনো পধ্যে যেন বিজেপিক শাসনলৈ নানে। এই দলটোক শাসনলৈ আনিলে সেই যে গোষ্ঠী সংঘৰ্ষবিলাক বন্ধ হৈছিল এই বিজেপি আহিলে আকৌ কাজিয়া লগাব, আকৌ হিন্দু মুছলমানক কাজিয়া লগাব, আকৌ বড়ো অনাবড়োক কাজিয়া লগাব। এইকাৰণে বিজেপিটোক আপোনালোকে কোনো পধ্যে বিটিআৰত ভোট নিদিব। এই পাৰ্টিটো হ'ল ভাগ ভাগ কৰি কাজিয়া লগোৱা পাৰ্টি। বাকী আন সকলো দলৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকে বিবেচনা কৰক। কিন্তু আজিৰ দিনটোত আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে বড়ো মানুহৰ হাতৰ পৰা শাসনটো কাঢ়ি লৈ একদম দিল্লীৰ হাতত একদম মানে হিন্দী ভাষী মানুহৰ হাতলৈ অধিকাৰটো কাঢ়ি লৈ যাব খুজিছে বিজেপিয়ে। ইয়াত বড়ো মানুহে আন্দোলন কৰি আছে, তাত অসমীয়া মানুহেও আন্দোলন কৰি আছে। বড়ো মানুহৰ হাতৰ পৰা গোটেই অধিকাৰ কাঢ়ি লৈ যাব খুজিছে কোনে? গুজৰাটী মানুহ, উত্তৰ ভাৰতীয় হিন্দী ভাষী বিজেপি আৰএছএছৰ মানুহকেইটাই। বিজেপি আৰএছএছ এবাৰ সোমালে ইয়াত কাকো শান্তিত থাকিবলৈ নিদিয়ে। গোটেই অসমত আপোনালোকে নিজে দেখিছে ক'ৰবাত মন্দিৰত গৈ গৰু মাংস পেলাই দিছে, ক'ৰবাত মছজিদত গৈ গাহৰি মাংস পেলাই দিছে। ইয়াতো তেনেকৈ ক'ত কি কৰি কাৰ লগত ক'ত কাজিয়া লগাব গেৰাণ্টি নাই। গতিকে কোনো পধ্যে আপোনালোকে বিজেপিক বিটিআৰত এখনো আসন নিদিব। এইটো মোৰ বিনম্ৰ প্ৰাৰ্থনা। এই প্ৰাৰ্থনা মই প্ৰত্যেকজন বিটিআৰবাসী ৰাইজক গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে, এই প্ৰাৰ্থনা শুনিবৰ কাৰণে আৰু এই প্ৰাৰ্থনা অনুসৰি কাম কৰিবৰ কাৰণে মই সকলোকে আহ্বান জনাইছোঁ যে ভোট সকলোকে দিয়ক কিন্তু বিজেপিক নিদিব।